ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबाय थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसोरनि सोरबा लोगो थानायनाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' थानानैहाय बे हाबाखौ जोंखौ होदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होमबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनाय जाहैबाय थायो माबाबाय थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं बे सोदोबखौ बुंदों खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कट मेरेज खालामनो लांबाय आं खालामथ'ला आंनिफ्राय लांबायबो खिन्थु अखानायैनो बे कट मेरेजआव भिडिअ जादों बे कट मेरेजआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिन्दुं जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंखौ आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसखौ होनानै माबादि आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुर्बलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखें नुख्रें खालामबाय न'सिमबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि बुरजा जादों आंना भाइरेल जाजोब्बाय बुरजा जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय